आं दा दसे सान्दुङाव दङ दुगैखांनानै खानाय लोबनानै बिराद गोजांनाय मोननानै बाहेरायाव ओंखारदों। बेनिफ्राय न'खरनि मानसिफोरा बिदिनो बिजि, बिबनाङा स्कुलाव थांनो ओंखारदों, सासेनिया गैया। बेनिफ्राय आइयाबो सानजौफुनि जानो थाखाय एसे जगार खालामदों, माने मैगं हानो नागिरदों। दा टाइमा 10:30 जाबाय। खारबाय भिडिअ लानायखाय बोरैबाय। न'नि फारौ फिसा जोंखौ जालांथो होननानै बुथारबाय। दा संगोन आइया। मासेल'मोननो, मासेया थैदों आगोलनो। एथिं बाबुआ मेगि जागासिनो। सानजौफु जाबाय नालाय साहा लोंलायनोसै नै फिथाफोरदो। थौ सान्दुं फैदो दा ओइयाव सेख्लायाव थौ। खुलुमबाय बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। आं दा मैगं खानो नागिरदों, बुथुवा मैगं, लाइ मैगं गुवाहाटियाव लांफानो थाखाय दिनै जों थांगोन। नोंथांमोना नायलांबाय था मा मा खालामनाय जायो। दुन्दिया, बुथुवा, बैथिं लाफा। दुन्दिया, बुथुवा आरो लाइ खानाय जाबाय। लाफाखौ खायासै आङो, मानोना लाफाया इसेल'थार। आं बायनानैनो लाखादों लाफाखौ। लांफानो होननानै गुवाहाटियाव नै बेफोरखौ बायनाय जाबाय सबजि। मानोना गुवाहाटियावबो सबजि गैखाया, जोबखाजोब्बायमोन। एखे खोथा बायहैखानांगोन दायो नङाब्लाबो गाबोन। बेनिखायनो मैया बाजाराव बायखानाय जाबाय, मुसुलपुर बाजाराव। बेनिफ्राय सासे आलासि आदाया भेस्टिजआव जइन जानो होनायखाय जों मैया जइन जादों आरो। बेनिफ्राय नैबेफोरखौ माने भेस्टिजनिफ्राय बायनाय जाबाय। बेनिफ्राय खायसे मुलि आं लाबोफादोंमोन गुवाहाटिनिफ्राय गथ'नि, आंनिबो माने लोमजाब्रबबा गुजुनाय जाब्रबबा दंखायो नालाय लोगोसे लाबोफाखानाय जाबाय आरो। बेहाय आरो जाब्रबबा माने थांब्रबनो गोनांबो जायोना, मालाबा मानसिबो मोना जायो, बेनि थाखायनो लाबोखाबाय। बेनिफ्राय खायसे जगार दंबावो दा, आरो संगासिनो दङ आङो किटचेनाव। फिथा, मैगं, अमा बेदर आइया संगासिनो। आं दिनै किटचेनाव बारा हाबनो सोलाबाखै। बेनिफ्राय दा आं बिदिनो माने बुस्थु जगार खालामगासिनो नालाय किटचेनसिम थांगासिनो। मा मा संदो देखायनि। बारा ओरै संसोआखै आरो। नैबेहाय अमा बेदर गोरानजों जोगोनार ओंख्रि संदो, आइयानो संदो दिनै। बेहाय दोङो फारौ बेदरदो आलु। बुहुद गोबाव जाबायमोन फारौ बेदर मोनजायैया। एसे दैखौ रानहोनि। बेनिफ्राय ओंखामाबो मोनबाय। हांसो बिदै जोंनो हरफानो थाखाय जुनानै दोनबाय आइया। बिथिंजाय आङो बै माइरं लांनो नागिरदों आङो एसे माने माइब्रा माइरं आरो जोसा माइरं मालाबा नांगौ जायो नालाय फिथाफोर जानो। बेनिखायनो आङो दा माने माइरं सोनाय प्लास्टिकआव सायाव बे पेपारखौ होदों, माने बासावयिनि बायदि आरो। मोननैयावबो होनाय जाबाय, माइब्रायावबो जोसायावबो। बेखौ माने मोनसे गिदिर प्लास्टिकआवनो मोननैखौबो आं सोना लांगोन। बेनिखायनो माने गोलैजानो गिनानै बिदि माने पेपारखौ सायाव बनाय जाबाय। ओंखाम जानोबो जासिगोन। बिनिफ्राय ना फ्राय खालामखानाय दंखायोमोन आरो, बेखौ दा ओंखामजों जानो होननानै आङो गुदुं खालामगासिनो थाव एसे होनानै टावायाव। जासिगोन बिनिफ्राय ओंखाम जानोसै। ओंखाम जाखांबाय। ओंखाम जाखांनानै दसे नै सातसेयाव फैदों। बिबनां लाहानि सातसा बयबो जाखांजोब्बायानो दे। ओमफ्राय बिबनां सासेया स्कुलनिफ्राय मोनफैथ'वाखै। थांसिगोन जोंबो, थांसिगोन माने ओंखारसिगोन आरो। दा 2ता जाबाय। दा 3तासोआनो जाहैगोन नामा, दसे रायज्लायनायावनो मानायावनो। सान्दुं नांनायखाय फैदों आं दसे। सान्दुंबो दुंदो बिराद, बारबो फैदों दा गोजांलायदो। दहायथ' गरम मोनदोंमोन। बारिखौ एसे देखायहरबाय आङो। हिबो दहाय सुना होदोंमोन, बेबो रानखाबाय नालाय लांखानोसै। बे हिफोरा माने इयावनो गालांखागोन आरो, ओमफ्राय सुना होखाबाय उनाव फैबा ग्रोब जोमनो। जों सुवाबाबो सुना दोनखायो, थेवबो दिनै आङो ओरैनो टाइम मोननायखाय सुना होदोंमोन। मारिनो जि खस्थ'। ओंखारनोसै दसे थाना जोंबो। गोलैगोन बाबु, थौ थौ। दा जोंनि बाबुआ बे बिमानैनि फिसाला भागिनखौ, माने आंनि बिबनांनि फिसाला बाबुखौ माने बोगासिनो दङ। बिराद मोजां मोनो बियो बिदि बोबा, गथ'फोराथ' मोजां मोनखायोना। बेनिफ्राय बाबुआबो बोगासिनो दङ दाखालिनिफ्रायनो। उन्दुनो ओंखारलायबाय गथ'आ। बिदि सोरबा बोयोब्लाथ' बयबो मोजां मोनखायोना, गिदिरफोराबो। ओंखारबाय, रेडि जाबाय नै। आलनाया खालि जालायबाय, दाखालिबो खालिमोन जों फैखालि। बेनिफ्राय साननैसो हि दंमोन, ओमफ्राय दिनै जों थांनो गोनां जालायबाय नालाय खालि जालायबाय। दा माने लास्ट मोननैसो ओरैनो फिसा फिसा बुस्थु सोनो गोनां दङ, ओमफ्राय थांनोसै। जों फैनो गोनाङाव बोथोराबो एसे बोरैबा जादों आरो, सान्दुङा एसे खम जालांदो। बुस्थुफोराबो जि लाबनो गोनां सोखाजोब्बाय। गामियाव फैयोब्लाथ' एसे एला माने लांफाखानाय जाखायोना माबा माबि। बिनिफ्राय दा थांनोसै। भागिना जोंदो फैफानो ओंखारदोंमोन, माने गथ'फोराथ' फैफानो लुगैखायोना बिदि गारिफोराव
गाखोनाय नुयोब्ला बिनिफ्राय जों दा फैगासिनो दङ बिदिनो आं बरमायाव हाबबोलायला आरो बिमा बिफानियाव मानोना लेटबो जाखाबाय 4टायानो जाखादों जोंनिया बिनिफ्राय जों दा हाइवे मोनफैबाय हाबलु हाबला खालामोबा आरो एसे माने गोबावसिन जायो नालाय हाबासै बाबुआ बिदि गसंना थायो जोंनिया गारियाव बारा ज'आ बियो फैबाय थानायावनो बिदि माने मोनसे ट्राकआव बिदि अमा नुदोंमोन आङो बेखौनो आं नोंथांमोननोबो देखायफानाय जाबाय बिनिफ्राय नैबेखिनिखौ आं बिराद मोजां नुयो आरो साइड माने पाहार थायोना नायनो समायनाथार नुयो जोङो 10 दिनानो थानाय जादों बाक्सायाव पुरा 10 दिन जादों आरो ग्रोब एबार बांसिन गोबाव थानाय जादों आगोल ओरैनो 6 दिन सानबाफोर थानाय जायोमोन एबार आरो थाबनो फैग्रोनाय जाबाय नालाय सराइघाट मोनबाय दा जों दिनै बे हाइवे जानानै लख्राथिं ओरै थांगोन जामाथ' मोननै साइडथिंबो मोनखायो लामाफोरखौ आं एफा देखायजोबनाय जायासै गोजानाथ' मोननैथिंबो एखे माला न' मोनैनोबो जायोना मानोना दाबसेनिफ्राय फैनानै बुहुद खामानिबो थायो माने साफा खालामनो गोनां थायो जोंथ' आरो बिराद गोबाव जाहैबायमोन ना आङो दा थांनानै बिदिनो माबा माबि साफा खालामहैजोबनांगोन न'आव बेनिफ्राय दा बेहाय जोङो एसे जाम मोनदों आरो बेहाय दसे लाखिथ'नाय जाबाय दा न' मोननोसै आरो नैबेहायबो एसे जाम मोनबाय जामखौ एसे मोनबोदोंआनो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो फैयै फैयै जोङो न'आ लासै 6:30 बाजायाव मोनफैनायसै आरो मोनफैखांनानै बिदिनो साफा खालामबाय हासबेन्डआ साफा खालामजोबदो आं संगासिनो दङ दा आं माने किटचेननि खामानिखौ मावग्रोनाय जादों आरो बाखि बेनो मावजोब्बाय अमा बेदर गोरान कबि अलकबि ओमफ्राय आलु बिथिं ओंखाम मोनबाय ओमफ्राय जेबो बानायला पापर एवना जासिगोन